खुलुमखा आंनि मुं समित त्रिपुरा आं हलाय बिलोनिया आइसिबि कलेजनि TSB नि प्रेसिडेन्ट जों दिनै जे गोखै पिंकि त्रिपुरा होननाय 14 बोसोर उमरनि जे बिनि किडनि लिभार थाजाक होननाय जे बिनो खोनामानि फैलाव दिनै साब्रोम साब डिभिजननि TCB नि दा अरुण भाई दा कुलेन बाव फैला हस्पिटाल थाइनहा कलासरा हस्पिटाल अबनि यागल बाव ग्रुप बनो रुमानि परे जों नुयै रहा बिलोनिया कलेजनि जे TSB नि तांफांराव अबनि जों नुमानि नि बिसिंते जों बिलोनिया कलेज साब्रोम कलेज सान्ट्रि बाजार कलेजनि पुरा TSB नि तांफांराव बाहाख्ला कक सालायै एक जागा धोरोम आलायै चिनि बुखुकजों जे पिंकि त्रिपुरानो जों सुबासो खायनै थाङै मालायहा कलासरा हस्पिटाल अबनि परेया जों जत कक सामानि परेया अरनि जे डक्टर सुलेन सार बबेराव जत कक सालायहा जों कक सालायै चिनि बुखुकजों जों जिबिद्र कोनो रकम कक सालाय रेफार खालायै हहा जे नांमाने हयते जों जिनि ससाइटि जे TSB बाय TCB नि ससाइटिनि बिसिंते जों जे नांमाने फार्स्टनि सिमनि जों तावजरा जुगागै दङ जे नेक्स्ट द्रबो जों आरो जुबाय दंनाय बिसकां द्रबो जों आगय दंनाय जे जिनि बुखुकजोंनि बाय जे जों बनो गाहाम खालाय सुस्थ' खालाय हामरो मैयासो जों बिनि लगे दंनाय होनो जों जत खाख्लायो ताबाव इद्र जों बिलोनिया कलेजनि स्टुडेन्ट साब्रोम कलेजनि स्टुडेन्ट जत फाइ मानजार साब्रोम कलेजनि प्रेसिडेन्ट यां दङ अमल रतन त्रिपुरा yang आरो भाइस प्रेसिडेन्ट दङ yang साब्रोम बिलोनिया कलेजनि भाइस प्रेसिडेन्ट दङ केसियार दङ yang आरो बिदिनो तांफांरावबो दङ जे बिलोनिया कलेजनि साब्रोम कलेजनि आरो किया क'क्राझारनि मोसौ आं जत जे चिनि ससाइटिनि बर' रावनो जे चिनि द्र एकटा क'क्राझार फाइहा जे जोंथ' ससाइटिनि हयते जे चिनि बिलोनिया कलेजनि QR कोड जे अखामानि और जे ताबो जत बर' रां अखाय पेखाय तंलाया जानि बाय जा जे फारि मानिते जे सुंमानिते आबानि यागलो आरो कायने जे QR कोड काटाल अखाजा मौनि तपन त्रिपुरा होननाय मोनकेहा आरो केला अनिल त्रिपुरा होननाय दुइटा QR कोड अब आं सामाया बावनि तामाक्लाय रिलेटिभ क्लाइना बावनि कुनु सिनिजाक बर' क्लाय अबनला आं सामाया जे बावनि द्र पेखायने थानाय राव नंदरा आं एकटा रिक्वेस्ट न पेखाय आखनि सिकांग जों बाय किसा कन्टेक्ट दंदि एन्ड गोरोंदि दानिलाय जे QR कोड अखनाय जे अब मालिक बा अनार बा कुनु रकमे जे पिंकि त्रिपुरा जे अब बाय बुखुक जोंनि जे कुनु जे पेरेन्ट्स दंनाय बबे कुनु कन्टेक्ट खायजायगा अब खायजायगा अबना आं सि माने सिबो सियानो होनमाहा ताबो जे बिन्द्र जे बर' रां रई तंनाय रक बा जे बिन्द्र रां सयजाराव तासुबजरा हस्पिटालाव बा बुखुजो पिंकिनि जे ताबो पिंकिनो नाय तंनाय बनिद्र ताबो सपाय ह जे बिन्द्र रां रई होनाय रक एन जों ताबो तिनि जे इद्र फाइमानि बुखुजोनो नायहा यार परे जों ताबो जेसु फारि चिनि ससाइटिनि बिसिंते जे बर' जे 1 टाका 2 टाका 10 टाका 50 टाका 100 टाका जे रहमानि जेसु सुंमानि ताबो तिनि सुखजों चिनि जे बुखुजो पिंकिनो जे नाय तंनाय बिनि मामिनि यागो जों याफारि कलांनाय